मुङा मुस्रि कृष्णरामसियारि नोंथांमोननि रादाबखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनाय जाबाय। आंनि गामिनि मुङा तामुलपुर गेरुवा। ओमफ्राय थांनाय 2021 मायथाइनि 27 जुन खालि आसाम बुक अफ रेकर्डआव आंनि मुंखौ लाखिनो हाबाय। बिनि थाखाय आङो जोबोद गोजोननाय मोनदों। आरो आंनि नेक्स्ट टारगेटआ इन्डियान बुक अफ रेकर्ड आरो थार्ड टारगेट एसिया बुक अफ रेकर्डआव आंनि नामखौ लाखिनो सानदों आरोना। अन्थाइआव पेन्टिं बानायनानै आसाम बुक अफ रेकर्डआव आंनि मुंखौ लाखिदों आरोना। ओमफ्राय अन्थाइआव बानायनाय पेन्टिंफोरा जाहैबाय इन्डियाननि फेमास प्लेस आरनायफोर। ओमफ्राय बेफोर जाहैबाय लाल किल्ला, जन्तर मन्तर, ओमफ्राय कुतुब मिनार, लटास टेम्पोल, ओमफ्राय मोनसेया ताजमहल, ओमफ्राय इन्डिया गेट, ओमफ्राय आरो साथाम फ्रिडम फाइटार्सनि पर्ट्रेट बानायदोंमोन। बिथांमोननि नामानो जाहैबाय महात्मा गान्धी, जवाहरलाल नेहरू आरो भगत सिं। आङो आरो इयुनावलागै पेन्टिंनि गेजेरजों बर'फोरा सिगांनिफ्राय माबायदि जिउ खुंबोदोंमोन बेफोरखौ आङो जोंनि माबायाव गोसारहोगोन आरोना, जेनेबा आसाम, इन्डिया बेफोरबायदियाव गोसारहोगोन आङो। ओमफ्राय आरो आं दा टिचार महरै दंथ'यो मोननै स्कुलाव, हायार सेकेन्डारि आर्ट स्कुल आरो कलबारि आर्ट स्कुलाव। ओमफ्राय आं आरो बेखौनो खावलायोदि उन्दै उन्दै गथ'फोरा आर्ट क्लासाव थाङो एबा आर्ट क्लास लायो, बिनिफ्राय बोसोरब्रै बोसोरबा लानानै गारो। हायोबा बेखौ कर्सखौ कमप्लिट खालामना लानाया मोजां। मानो होनबा बे फिउचाराव बुहुत ब्राइट बेनि माबाया। पेन्टिं खालामनानै बुहुत बिदिनो गावनि मुंखौ गोसार लाखिनो हानाय दं। दा आसाम बुक अफ रेकर्डआव सिलेक्ट जानानै मोजां नांदों। होमबाबो इन्डियान बुक अफ रेकर्डआव मोनबा साबसिन नांगोन आरोना। आं खावलायो, आंल' नङा, जोंनि बर' हारिनि गासैबो बेफोराव बाहागो लानांगौ आरोना। जोंनि बर' हारिनिफ्राय बाहागो लाया बांसिनानो, बुहुत खम नुनो मोनो बिसोरनियाव। आङो नायदोंमोन फारसेनिफ्राय रेकर्डफोरखौ, सासे नामाल'सो नुदोंमोन आं बेयो रेकर्डआव, हिन्जावसा मानसिमोन आरोना बे। नोंथांमोनाबो ट्राइ खालाम, ओमफ्राय नोंथांमोननि टेलेन्टखौबो एसे खोन्थि आरोना। आङो बोसोरसेसो सिगां बिदिनो फिसा फिनला वाल पेन्टिं खालामबाय थानायखौ नुनानै खाथि खालानि मानसिफोरा लिंबाय थादोंमोन आरोना। बेनिफ्राय नुनानै दा एसे गिदिर माबाफोराव खामानि मोनो। बिदिनो सोरनिबा जेनेबा न' बानायनाय, बेयाव ड्रयिं रुमाव वाल पेन्टिं खालामनाय, ओमफ्राय मन्दिरफोराव बिदिनो माबा बायदिसिना आखिनाय, मोदायफोरनि सावगारि, बिदिनो आरोना। Central Institute of Technology Kokrajhar admission going on for the season 2021 and 2022. Programs offered of Diploma, BTech, BDes, MTech and PhD. Facilities provided: best library in the Northeast, bus facility, hostel, 24/7 internet, Wi-Fi and many more. 24/7 power and backup, digital classroom and best laboratories. For details, contact us on 7086187124. Our email is citadmission@cit.ac.in. Our website is admission.cit.ac.in. CIT alumnus are working in one of the best companies like Amazon, Baidu, Cognizant, Wipro, Infosys, Indian Oil, Erection, NSC, etc.